जेब्लानिफ्राय रायजो जाजेनदों अब्लानिफ्रायनो आबादजों लोब्बा लानानै जोङो रायजो जाबोनाय आरो थिग बेबायदिनो गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला आजै आजौनिफ्रायनो जोंहा आबाद मावनानै आबाद दिखांनायनि उनाव गोदान बोसोर आघोन मासनि 9 तारिख बा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै आंनि सुंद' बिबुंथिखौ जानायखौ गोदो गोदायनिफ्रायनो जों नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो दिनै गुवाहाटि जिल्लानि नैबे मिरुनि मोनसे बाथौ थानसालियाव बाथौपुरि गामिनि नैबे मिरु थानसालियाव बिथांमोना ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ लादों। बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै लागोन जे दिनै नोंथांनि बे बाथौपुरि ओनसोलाव जे खुलुमनाय आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों आघोन दाननि 9 खालाराव गुवाहाटि जिल्ला दुलाराय बाथौ मिरु गौथुमजों जथायै सानसेनि हाबाफारिखौ ओंखाम गोरलै जानाय माइरं गोरलै जानाय हाबाफारिखौ लादों। बियो दिनैनि समाव गोदो गोदायनिफ्राय बर' माहारिया आबादजों सोमोन्दो थाबोनानै जोङो दिनैनि दिनाव जाहाथे जों आदार हिसाबै जोङो आबादजों सोमोन्दो थानाय हिसाबै दिनैनि दिनाव जों गिबि इसोरनि सेराव जोङो बावग्रोनानै जोङो बेखौ दिनै ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ बर' समाजनि गेजेराव बा बाथौ धोरोमारिनि गेजेराव बे हाबाफारिखौ लाबोदों। दुलाराय बाथौ गौथुमनि फोरबो बायदियै ब्रैथि फोरबो बे ब्रैथि फोरबो हिसाबै फुंनि फ्राय लानानै दिनै फिरफिला होनाय गोथैसि बावनाय थानसालियाव आलारि फोजोंनाय आर'ज खालामनाय बे मिरुआवल' जायाखै, बे सारा बर' समाजनि गेजेराव बाथौ सिबियारिनि गेजेराव दिनै थानसालिफोराव जायगा जायगा गामि हालामफोरावबो दिनै जानाय हाबाफारिया सोलिदों। बेसेबांसो रायजो राजाफोर सिबियारि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों? दा गुवाहाटि जिल्ला हिसाबै मिरुआ थाफादेरनाय हिसाबै बेवहाय गुबुन जिल्लानिबो फैदों, जेरैबायदिहाय मरिगाव, सनितपुर, गुवाहाटि जिल्ला बेबायदि साखाथियाव नांजाबना थानाय बिथांमोनाबो फैदों आरो गारि लानानै फैबाय थादों। बिथांमोना सफैथ'वाखै। बेबायदिनो 300निफ्राय 400 बेसेबां मानसि जागोन दिनै बे दिनै सानसेनि हाबाफारि बेवहाय लानाय जादों। आरो बेवहायनो जोङो मोनसे गोजोनथाव खौरां, बर' माहारि बाथौ सिबियारि हिसाबै जोङो जेरै बौद्धिक धोरोमजों सिबिनाय जेरैबायदि बिश्वकर्मा बे समाव गारि मथर बावोमोन, नाथाय जोङो दिनै नैबे ओंखाम गोरलै जानाय समावनो सिखा रुवा खासि खदाल जोङो नांगोल गासैनोबो जोङो बावनाय लोगो लोगो जों गारि मथरखौबो जोङो समावनो दिनैनि समावनो जोङो बावफायो। बेनिखायनो बाथौ सिबियारि हिसाबै दिनै ओंखाम गोरलै जानायनि समावसो जोङो गारि मथरखौ बिथांमोना जि जों मिथिना आबाद मावबोनानै आबाद रायजो जाबोनाय बे मोनसे हाबाफारि बायदि गोदोनिफ्रायनो साबायखर थाबाय नोंथांनिफ्राय। आं बे समाव सासे मिथिना बेयाव आफाद आं बिथांनिफ्राय मिथिनानै जोबोद आं गोसोखौ मोजां मोनदों। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोना दिनै ओंखाम गोदान जानायनि हाबाफारि, बे हाबाफारियाव हांख्रायनानै जोंखौ जा मान होबाय, जा सन्मान होबाय, खौसेथि सुबुं गौथुमनि जानानै जों बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंजों लोगोसे दङ जोंनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु आरो नेहाथारि दौधरी बसुमतारी, फुंबिलि बसुमतारी, गासै आरो बिलाइसि गयारी आरो रातिराम रातुल बसुमतारी आरो स्पिकार दं जोंनि नगेन बर'। दिनै बिथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों बर'नि आसार खान्थिनि जा बेखौ गोसोखांहोदों, नेमखान्थिखौ लाखिदों। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बर' हारिया नैबे धोरोमनि गेजेरजों, बाथौ गौथुमनि गेजेरजों, गावनि धोरोमनि गेजेरजों ओंखाम जानायनि नेमखान्थि, जा माइ मोननाय, जा आबाद जानाय, बे आबाद खांनायनि उनाव ओंखाम
जानायखौबो समाजै गासैबो नेमखान्थिनि गेजेरजों बर' हारिनि बाथौ धोरोम सिबियारिनि गेजेरजों फोसावदों आरो आसार खान्थिखौ लाखिलांदों समाजनि गेजेराव फोसावदों बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आं आसा खालामदों बे मेसेजआ जोंनि गेजेराव थांगोन सारा आसामाव सारा बुहुमावनो जोंनि नैबे बाथौ धोरोमारिया मोनसे खौसेथिनि गेजेरजों गावनि आसार खान्थिखौ लाखिलांदों जोबोद बाख्नायथाव बाथ्रा बे रोखोमै जुदि लाखिलांबाय थायोबा जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि जोङो हारियाव खौसेथियैनो धोरोमा बिथिङाव जुदि ज' जावगायलाङो बेखौ जोङो फोरमायनो हागोन। गोजोन्थों।